नाथाय जोंखौ नुनानै बिथांमोना मालाबा समाव न' सावफुनायखौ गारनानै फैयो, अबा लामा ससेनिफ्राय गारनानै फैयो। एक्स-एन-डि-बिफोरनि आखायाव हाथियार लानानै आवगायनाय बा थेर पार्टिना आवगायनायखौ जों मैखोम बिथाङा अबे खनायाव दं, जोंनि बर' निउसफ्रा मैखोम बिथांनि खाथियाव थांनानै रोखा खालामनांगौ दिपेन बर' सारनि बाथ्रा बुंनाया नंखायना नंगौ। मैखोम बसुमतारी सार दुलाराय बर' फरायसा आफादा आयेनगत जे राहा लानांगौ जों बेखौ अलरेडि लाखानाय जाबाय आरो बे जाथाया बेयावनो स्टप जानांगौ। जों नुदों माखासे इउटुबारफ्रा, जाय इउटुबारफ्रा आथिखालाव गावसोरखौनो बर'नि गोरों होननानै गावसोरखौनो एकदम महापन्डित देखायनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा प्रमद बर'खौ आसि थुनानै बाथ्रा बुङाखै, हाग्रामा महिलारि सारखौ आसि थुनानै बाथ्रा बुङाखै। मानो बुङाखै? बर'फ्रा खौसे जानांगौ होननानै आरो बर'नि मोननै दोलोआ खौसे जानांगौ होननानै दिल्ली मुम्बाइनि आरो गोजानाव मानो सावरायनो थाङो? थाखा फैसा नाङा नामा? बे थाखा फैसाया सोरनि? जोंनि बर' हारिनि थाखा फैसा। प्रमद बर' हाग्रामा महिलारिखौबो आसि थुयै थुयै रायनांगौ। बिटिसि बिटिआरावनो सावराय खौसे जानांगौनि बाथ्राखौ दिल्ली मुम्बाइनि आरो गोजानाव अबे खनायाव सावरायनो थाङो? खौसे जानायानो सेथि। जों खौसेयै माबायदि दावगालांनो हायो आरो मा खालामगोन? जोंहा पार्टि दं, नोंथांमोनबो दं, गासै बर' रायजो राजाबो दं। गासैनिबो खोथाफोरखौ नोजोर होनानै लानानै जों दावगालांगोन। हाग्रामा महिलारि सारखौ साननैसो सिगां जेब्ला भाइरेल खालायदों, बिथांनि जानानै रावबो गैया। बिथाङा हाग्रामा महिलारि सारा हारसिङै आन्दायनांदों। साफा सानै इउटुबारफ्रा होबथादों, नाथाय रावबो खोनासङा। दिनैनि समाव दिपेन बर' सारनि जानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि स्ट्रं माखासे इउटुबारफोरखौ वार्निं होदों, जोबोद बाख्नायथाव। आंनि जोनोम गामि गुफुर हालामनि आलुफारा गामियाव रोमै रोमै बसुमतारीया दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानखौ लानानै बै समाव मालायनि दायाव अरुणाचल प्रदेशनि पुलिसजों बोसोरसेनि बारा लखबाव थानो गोनां जादों। बोसोरसेनि बारा लखबाव, मास मोनसे लखबाव थायोबा, बोसोरसे लखबाव थादोंबा 12 बोसोरनि बारा जेलाव थादों रोमै रोमै बसुमतारीया। गुफुर हालामनि आलुफारा गामिनि जाय रोमै रोमै बसुमतारीया आबसुनि बिबानखौ लानानै अरुणाचल प्रदेशनि पुलिसजों मालायनि दायाव, सोरबा रोमै रोमै बसुमतारील' नङा, गुफुर हालामनि बिबानाव थानाय आरो जायफोरा आबसुनि जायफोर मावथि बिथांमोना जोबोद खस्थ' लाबोनो गोनां जादों। गुफुर हालामनिल' नङा, दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो सोद्रोमा, साफ्रोमबो बिबानगिरिफ्रा मोजां बिजाब नायनो थाखाय बै समाव फरायनो थाखाय सुबिदा गैया। गावनि न'आव सुख थानो मोना, आर्मि पुलिसनि डिस्टार्ब, गावनि न'खौ गारनानै औवाबारियाव उन्दुनो गोनां जायो, गुबुननि न'आव उन्दुनो गोनां जायो, जानो लोंनो सुख गैया। सोरबा बिटिल' नङा, सोरबा एक्स-एन-डि-बिल' नङा, आबसुनि गेदेरमा, आबसुनि साफ्रोमबो मावथिफ्रा सोरबा बिलटिफोर बायदि, सोरबा एक्स-एन-डि-बिफोर बायदि, सोरबा रायजो राजाफोर बायदि खस्थ' लाबोनो गोनां जादों। जोंबो बाख्नायो। नाथाय जाय गेदेरमाया आसि थुयै थुयै बाथ्रा बुंदों, दुलाराय बर' फरायसा आफादनि अनगा सोरनिबा गोरोन्थिखौ रावबो बुंनो हानाय मोन्थाय गैया नामा? सान्थिखौ बुङोबा बयहाबो बुंनो थाखाय राइट दं। नाथाय आं सुंद'यै जाय गेदेरमाया आसि थुयै थुयै बाथ्रा बुंदों, एनडिपि आफादाव आंबो 9 बोसोर मावबोदों। बे 9 बोसोर मावबोनायाव दाब दाब जायगानिफ्राय, सोरबाया बिलटिनि न'खरनिफ्राय, सोरबाया एनडिपि न'खरनिफ्राय, सोरबाया दैजों खुरखाजानाय, सोरबाया आर्मि पुलिसनि डिस्टार्बाव दाब दाब जायगानिफ्राय दिखियाजुलि हालामाव हादान लाफैदों। बे समाव फरेस्टारफ्रा लोगो नांनानै आसाम पुलिस, आर्मि, सिआरपि ज' बर'फोरनि न'खौ सावो। बेबायदि समाव जोङो रायजो राजाफोरनि गाबनाय, बर' न'खरफोरनि गाबनायखौ जों थानो हायियाव हाजार हाजार लोगो नांनानै फरेस्टार, आसाम पुलिस, आर्मि, सिआरपि, बिएसएफ लोगो नांनानै जेब्ला बर'फोरनि न'खौ सावहैयो, अब्ला जों बेबायदि समाव माखासे एसेल' मानसिफ्रानो जों आखायाव हाथियार लानानै रायजो राजाफ्रा बादा होयो, नोंसोर एसेबां आर्मि पुलिस बा फरेस्टारफोरनि लोब-लोबाव नोंसोर बोरै बेखिनिया गावलायनो, बोरै होख्रांनो हानो? नाथाय जोंखौ नुनानै बिथांमोना मालाबा समाव न' सावफुनायखौ गारनानै फैयो, अबा लामा ससेनिफ्राय गारनानै फैयो। एक्स-एन-डि-बिफोरनि आखायाव हाथियार लानानै आवगायनाय बा थेर पार्टिना आवगायनायखौ जोंबो खस्थ' लाबोदों। नाथाय दिनैनि समाव सोरनिबा गोरोन्थियाव बुंनो थाखाय दिनै मोन्थाय गैयाबा, सोरबा इउटुबारानो जा, इउटुबारफोरनि गेजेरजोंनो दिनै सोरनिबा जेंनाफ्रा मालाबा सुस्रांजादों, सोरनिबा खैफोदा मालाबा समाव
इउटुबारफोरनि थाखाय मालाबा समाव हेफाजाब मददबो मोनदों अबेबा थाखुमानानै थानाय रावफ्रा इउटुबारफोरनि गेजेरजों मालाबा समाव समाधान जादों जोंबो साफा सानै एक्स-एन-डि-बिफ्रा जोबथेसालियाव थानाय आरो एक्स-एन-डि-बिनि जेंनानि सायाव दैदेनगिरिफोरखौ जों रोङाबाबो जों बाथ्रा बुङो सम सम मिनिजायो सोरबाया जोंनि बुंनायखौ बाख्नायो अब्लाबो जों बुंनो गोनां बायध'था जादों नाथाय दिनैनि समाव दिपेन बर' सारखौ दिपेन बर'नाव सोङा हसिया मैखोमा बोरै रेकर्ड खालायखो सोरनावबा सोङा हसिया जुदि रेकर्ड खालायोबा बे दायनिगिरि दिनैनि समाव ससियेल मिडियानि लांगोनायाव फैनानै रोखा खालायनांगौ मैखोम बिथाङा अब्लानो दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव सोराङाव फैगोन आरो जोबथारनायाव फंसे बाथ्राखौ आं खावलायो जोङो नेनानै थायो सम सम जोंनि बर' हारिनि गेजेराव गुबुन हारिफोरखौ मालाबा समाव बाथ्रा बुंनो थाखाय बर' हारिफोरखौ मालाबा समाव गुबुन हारिफ्रा ओरैबायदि बखियो ओरैबायदि रायो बेबायदि समाव आसि थुनानै बाथ्रा बुंग्रा जोङो रावखौबो नुवा आरो लोगोसे खोनासंथावै नायथावै साफा सानै इउटुबारफ्रा भिडिअ खालायो गावजों गाव माखासे इउटुबारफ्रा बादा होयो बेफोरखौ खोनासंग्रा रावबो गैया गाव गाव गामिनि सोरबा इउटुबारफोरखौ होबथानो थाखाय जों नुवा जोंनि थाखानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा बिथांमोनखौ वार्निं होनो थाखाय जों बिथांमोनखौ नुवा अनजालिखौ बावसोमनानै खाफालनि सिन्दुरखौ गोमानानै लालांबाय बै थासारिखौ दिनै इउटुबारफ्रा खालामनो नागिरदों नामा समाव जोंनि बर' निउसफ्रा मैखोम बिथांनि खाथियाव थांनानै रोखा खालायनांगौ दिनैनि समाव मैखोम बिथांनि थाखाय दिपेन बर' सारनि थाखाय सोरबा एडिटिं खालायनायनि थाखाय दिनै बर' इउटुबारफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिनि नोजोराव दिनै दायनिगिरि जोबोद गिथावना जोंबो इउटुबारनि लिस्टआव दं साफा सानै एक्स-एन-डि-बिनि इउटुबारफ्रा जोबथेसालियाव थानाय आरो एक्स-एन-डि-बिफोरनि जेंनानि सायाव जों रोंबाबो रोङाबाबो दैदेनगिरिफोरखौ जों आसि थुयै थुयै जोङो बाथ्रा बुङो मालाबा समाव जों मिनिजायो रोंबाबो रोङाबाबो नाथाय जाय गेदेरमाया आसि थुयै थुयै बाथ्रा बुंदों सोरबा गोरोन्थि मावोबा दुलाराय बर' फरायसा आफादनि अनगा रावबो सोरखौबा बुंनो हानाय मोन्थाय गैया नामा आंनि जोनोम गामियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि रोमै रोमै बसुमतारी गुफुर हालामनि आलुफारा गामियाव रोमै रोमै बसुमतारीया बोसोरसेनि बारा लखबाव थानो गोनां जादों दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानखौ लानानै मानो थानो गोनां जाखो सोरनिबा दायाव आंनि जोनोम गामियाव गुफुर हालामनि आलुफारा गामियाव रोमै रोमै बसुमतारीया मालायनि दायाव बोसोरसेनि बारा अरुणाचल प्रदेशनि पुलिसजों बोसोरसेनि बारा लखबाव मास मोनसे थायोबा जेलाव बोसोरसे थानाय जायो अब्ला लखबावनो बोसोरसेनि बारा गुफुर हालामनि आलुफारा गामिनि रोमै रोमै बसुमतारीया बोसोरसेनि बारा थानो गोनां जादों सोरबा रोमै रोमै बसुमतारील' नङा खबरदार जों वार्निं होखादों खौसेनि बाथ्रा बुंदों जोङो आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों खौसेनि बाथ्रा बे खौसेनि बाथ्रा जों गेलेनाय बाथ्रा नङा प्रमद बर'आ जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन बै समावनो बिथाङा 2015 मायथाइनिफ्राय दानि बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांनाव सोंहैथां जाय गेदेरमाया बर' रावखौ रोङा बर' रावा थाबथा बर' राव रोंनाया बारा गोबाव जायाखैदां गावनि बिबानखौ लानानै गोख्रों दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि बर' हारिनि थाखाय खामानि मावनो थाखाय दिनै गावनि बिबानखौ लानानै जोबोद मोजां खामानि मावदों जोंबो बेबायदिखौ नेनानै थायो साननैसो सिगां हाग्रामा महिलारि सारनि भाइरेल जानाय समाव सोरबा जोंनि बर' हारिनि सोरबाफोर वार्निं होगोन नामा जाय भाइरेल खालायग्रा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गेदेरमा सारमोना वार्निं होगोन नामा मानो होनोबा हाग्रामा महिलारि सारा 17 बोसोर बिपिएफ पार्टिनि बेनारखौ लानानै बिपिएफ पार्टिनि खामानि मावबोनायजोंनो जोंनि बर' मानसिफ्रा थिखादार जाबोबाय जोंनि बर' मानसिफ्रा साख्रि मोनबाय जोंनि बर' ओनसोलफ्राव उन्नति जाबाय जोंनि बर' मानसिफ्रा थाखा फैसा आरजिनो हाबाय जोबोद बाख्नायथाव आरो बिलटिनि समाव सारनायाव आखायाव हाथियार लानानै जोबोद मोजां खामानि मावबोदों आरो बिटिसि एकर्ड जानायनि उनाव हाग्रामा महिलारि सारा 17 बोसोर जोंनि बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावबोदों बे बाख्नायथाव नाथाय हाग्रामा महिलारि सारा हारसिङै आन्दायनांदों हाग्रामा महिलारि सारखौ साननैसो सिगां जेब्ला भाइरेल खालायदों बिथांनि जानानै रावबो गैया बिथाङा हाग्रामा महिलारि सारा हारसिङै आन्दायनांदों साफा सानै इउटुबारफ्रा होबथादों नाथाय रावबो खोनासङा
दिनैनि समाव दिपेन बर' सारनि जानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि स्ट्रं माखासे इउटुबारफोरखौ वार्निं होदों जोबोद बाख्नायथाव। दायनिगिरिया जानांगोन मैखोम। बेखिनि भिडिअखौ आं लाबोदोंमोन। आंनि बुंलांनायफ्राव गोरोन्थि जादोंब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां सारमोननि खाथियाव साफ्रोमबो मावथि बिथांमोननि खाथियाव आं निमाहा बियो। गोजोन्थों।